जों इलेक्शन कमिशन अफ इंडिया नि टीम को लोगो हमनानै फैबाय रायज्लायबाय ओरैनोथ' जोंनि बिटिसिआव जेसेबां दोलो एबा आफादफोर दङ गासैबो फ्राय समान माबायावनो आयदायावनो होजोबदों मेमोरेन्डाम बा साजेशन्स गासैखौबो जों बेवहाय बुंदों आरो जोंनिफ्राय स्पेशली बर' वुमेन जस्टिस फरामनिफ्राय जे जिहेतु बिटिसिआ 6 शेड्यूल एरिया सो 6 शेड्यूलनि एरियाखौ अब्लासो सनमान होनाय जागोन जुदि बेयाव थानाय गासैबो समस्तिफोरखौ एसटी रिजार्व खालामो दिनै इलेक्शन कमिशन अफ इंडिया 15टा एसेम्बली सीट्स बारायदों बेखौ जोङो साबायखर बावगोन किन्तु सोमोनांथाव बाथ्राया जाबाय बिनि खालि 6टाखौल' मोन 10खौल' एसटी रिजार्व खालामदों बांसिनखौनो मोन 9खौ उदां लाखिबाय थ' बिदि खालामोबाथ' बियो 6 शेड्यूलनि स्पिरिटखौ अपमान खालामनाय जाबाय असनमान खालामनाय जाबाय बे खालामनोनो हाया बेनिखाय बेखौ जोङो माबा पार्सेन्ट बिनायनि खोथायानो नङा दिनै बिटिसिनि समस्तिफोरखौ जुदि जों नायो आउट अफ 30आनो एसटी रिजार्वखा थ' बेयाव जोंहा 15टा खालामनानै 6टाल' होबाय 9टाखौ जोंनो होआखिसै मा थाखो बेयावलाय स' बेनिखायनो जों नुदों जे लासै लासै जोंनि 6 शेड्यूल एरियानि जोंहा जितु पावार एन्ड फांसन्स दङ स्पेशल पावार्सफोर दङ गावखौ खुंनो हानाय मोन्थाय दङ स' हाखननि बेबस्था सेल्फ गभर्नेन्सनि बेबस्था बेफोरखौ लासै लासै गैया खालामनो थाखाय बेफोरबायदि लेथेर फेथेर खालामदों होननानै जोङो सानो आरो जोङो स्पेशली उदालगुरिखौहाय पार्लियामेन्टारि सीट मोनसे गायसननो थाखाय खावलायदों आरो बे जोंनिल' नङा बयनिबो खावलायनाय गोदो मंगलदै समस्तिनि सिङाव दङमोन दा बेखौहाय जोंनो आलादा उदालगुरि समस्ति होनायाथ' बे गोजाननि खोथा नाथाय दरं होननाय गोदान बानायनाय समस्ति सिङावसो हरदों दरंआव दङ खालि 6टा जोंहा दङ 7टा बिसोरहा मोनबा जोंहा 7टा समस्ति दङ आरो बेखौ माबायदि क्लाब्स खालामनो हायो माने 6 शेड्यूल एरिया आरो नन 6 शेड्यूल एरिया बेखौ जुदि क्लाब्स खालामनानै जइन खालामनानै जुदि बेबायदि मोनसे समस्ति बानायना होयोब्ला बेयावहाय खुंथायावबो जेंना फैयो माबायदि पावार एन्ड फांसन्सखौ खाथायनो बेयावबो प्रब्लेम फैयो आरो गुबुन खोथाया जाबाय जे जोंहा जुदि बेखौ सेपारेट मोनसे समस्ति पार्लियामेन्टारि समस्ति मोनोब्ला जोंहा इयुननि थाखाय बेयो मोजां जोंहा पलिटिकेल बेनिफिट जागोन फिउचारनि थाखाय जोंनि गासैबो रोखोमनि रैखाथिनि थाखाय बेयो मोजां जागोन बेवहाय जोङो बिदों जोङो मिनिथाव होनगोन ना मा होनगोन जे दाख्लि बावै जेब्ला गासैबो बर'फ्रा बिथिं प्रटेस्ट खालामबाय दावराव खालामबाय होमब्ला आसाम सोरखारनि केबिनेटआ हरखाब जिरायनानैहाय नामखौ दरंनिफ्राय भैरबकुन्द सोलायदों जोंहाथ' नामजों प्रब्लेम गैया जों नाम सोलायनो डिमान्ड खालामाखै बर'फ्रा जोङो दा एखेखौनो दरं नामखौल' गारनानै जुदि भैरबकुन्द होयो बेयावबो जुदि बाहेरनि नन शेड्यूलनि माबाया थायोब्ला जोंहाथ' जेबो डिमान्डआ फुरा जानाय नङा बेवहाय जों बेखौसो नागिरदों जे नामा जिखि जाया भैरबकुन्द दोनो ना उदालगुरि दोनो ना माजबाद दोनो जोंहा बेयाव बुंनांगौ गैया किन्तु जि लकसभा समस्ति जागोन जिखौ जों बिदों बियो खालि बे बिटिसिनि एरियायाव थानाय 6 शेड्यूल एरियायाव थानाय माबा एसेम्बली सेगमेन्टफोरखौल' लानानै बानायनांगौ बियो एखुथियाहै बिटिसिनि जानांगोन जों बेखौसो डिमान्ड खालामदों ना बेबादिथ' दिनै बिसोरो होनो हाया दिनैनि बे माबायावहाय जथुमनायाव बिसोर खोनासंदों मोजाङै खोनासंदों गोसो होनानै खोनासंदों बिसोरो बेखौ बेसेबां मावफुंगोन बेसेबां मावफुङा बे बिथांमोननि खोथासो बेखौ जोङो बुंनो हाया आरो खारन जोंजोंल' रायज्लायनानै बिसोरो बानाया आरो सोरखारनि रिप्रेजेन्टेटिभफोरजों रायज्लायगोन गुबुन पलिटिकेल पार्टिफोरजों रायज्लायगोन जोंना आल्टिमेटलि फाइनाल शेपखौ होनायनि समावथ' आरो सोरखारजोंनो रायज्लायनानैसो फाइनाल शेपखौ होखागोन जों जोंनि बुंनांगौखौ जों सिरि थानो हाया जोंनि लुबैनाय जोंनि हास्थायनाय जोंनि मोननांगौ मोन्थायखौ जोङो बुङालासिनो थानो हाया आरो जिखिनि बुंनांगौ बेखौ बुंनाय जाखाबाय